Hi there, आसा खालामो नोंसोरो बयबो मोजाङै दङ। नैबे सोंथि बिदां 2.2 माखासेखौ जों खालामखाबायना 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11 सिम जों खालामखाबाय लास्ट टाइम। अके, दिनै जोङो 12 निफ्राय खालामगोन। 12, 13, 14, 15, 16 हानायमानिखौ खालामगोन आरो। बेनिफ्राय 16आ मोनसे इन्टारेस्टिं प्रब्लेम। इट्स ए भेरि गुड एक्सारसाइज। गंनै गारि गावजों गाव 575 किल'मिटार जानथायाव थानाय मोननै जायगानिफ्राय एखे समावनो मोखांजों मोखां खारजेनबाय। गंसे गारिनि खारथिया मोनफ्रोमबो घन्टायाव 60 किल'मिटार आरो गुबुन गंसेनि खारथिया मोनफ्रोमबो घन्टायाव 55 किल'मिटार। गारि गंनैया लोगो मोनलायनो बेसेबां सम नांगोन? बेबायदि कुइसना जब इन्टारभिउआव फैयो। जब इन्टारभिउआव फैगोन, टेस्टआव फैगोन, ओंखायनो बिराद मोजां। बियो भेरि भेरि इम्परटेन्ट कुइसन। बेखौ मोजाङै सोलोंनानै लाबाय था। 16नि उनाव 17फोरखौबो खालामनो नाजागोन, समाय थायोबा खालामगोन। बेनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, नोङो जुदि आगोलनि भिडिअखौ नायाखैबा नायनानै बावफै, एसे एडभान्टेज मोनगोन, गोरलै मोनसिनगोन आरो। बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। दानिया जों स्टार्ट खालामसै जे जों स्टार्ट खालामगोन कुइसन नाम्बार 12 निफ्राय। अके, रंजालिया गावनि आखायाव थानाय 500 रां नटखौ 500 रुपिस नटखौ खाथिनि गलायाव खुस्रा सिफायनो थांबाय। गलादारा बेनो माखासे 50 रांनि नट आरो माखासे 20 रांनि नट, गासै 19 नट हरबाय। रंजालिया मोनफ्रोमनिबो गांबेसेयै नट मोनखो? अके, टटेल नाम्बार अफ नटआ बेसेबां? टटेल नाम्बार अफ नटआ जाहैबाय 19 ना। टटेल नट्स बेसेबां? 19 होखानाय दं नै, 19। ओमफ्राय मा होनदों? टटेल रां, टटेल मानि बेसेबां दङ? 500। बेनिफ्राय मा होनदों? 50 रुपिस नट, 50 रुपिस। ओमफ्राय मा होदों? 20 रुपिस नट लाबोदों। बेखौ दाजाबोबा हाउ मेनि नट्स? 50 नट्स एन्ड 20 टटेल दङ जोंहा 19 नट्स। मा होनदों? बेसेबां नट, 50 रांनि बेसेबां नट लाबोखो, 20 रांनि बेसेबां नट लाबोखो होननानै कुइसनाव होदों आरो। अके, ओंखायनो 50 रां, बे 50 रुपिस नट्स, नैबे 20 रुपिस नट्स। टटेल नट्सआ जाहैदों 19। अके, होमबा मा खालामगोन जोङो? बेखौ हमनानै लादो एक्स नाम्बार अफ नट्स 20 नट्स लाबोदों। अके, बेखौ एक्स लायोबा बेसेबां नट्स मोनगोन? टटेल जोंहा 19, होमबा एक्स 19 माइनास एक्स जागोन ना बियो? टटेला जोंना 19 नट्स। स' 19 माइनास एक्स। अके, बे जाबाय 19 माइनास एक्स। 50 रुपिस नटनि 19 माइनास एक्स लाबोदों, 20 रुपिस नटनि एक्स नट लाबोदों। होमबा बेनि भेलुआ बेसेबां? जोंहा 19 माइनास एक्स 50 नट्स दङ, होमबा बेनि भेलुआ बेसे थाङो? 50 ना। बेनिफ्रायलाय बेनालाय जोंहा एक्स 20 नट्स दङ, बेनि जाबाय बेनि भेलु। बेखौ दाजाबा बेसेबां मोनगोन? बेयो टटेल दाजाबा मा मोनगोन होनदों? 500 जागोन। दिस इज द इकुवेशन। बेखौनो सल्भ खालामनांगौ। अके, दिस इज द इकुवेशन। You have to solve this equation. X नि भेलुगोन, X आनो जाबाय नाम्बार अफ नट्स 20 नट्स। 19 माइनास X आनो जाबाय नाम्बार अफ 50 नट्स। 50 रुपिस नट्स, 20 रुपिस। बेखौ बेसेबां मोनो? This equal to 50 जोंखौ माल्टिप्लाइ खालामदो। 0, 5, 9, 45, 4, then 5, 9, 50 ना। ओके, माइनास 50x प्लस 20x ना। ओके, इक्वल टू 500। स' बेखौ ओरैजाय लांसै हो।
Ba B minus nebe A plus. Ba may jagan minus 30x equal to 500 nebe A plus mento. Biting jabi ba? Minus 950. Okay. So this is minus 30x equal to isang muna. Dan ko ba? 0, 0, then 5, then 9 itu 4, no? Okay, 4. Bây giờ với minus. Và minus minus sampai. So 30x equal to 450. Okay. So this is now x equal to what? 450 divided by 30. Okay. Bawang dia dulu. Bây giờ kan 15. So 20 rupees ni notanya जाहैबाय 15. Okay, hamba 50 rupees ni nota bisa kan 19 minus 15 equal to 4. So answer is 15 and 4. This is answer. Okay. All right. 13. मोनसे भावथिना दिन्थिफुंनायाव गथ'सानि थाखाय गांफ्रोमबो टिकेटनि बेसेना 100 रां आरो बैसोगोरा सुबुंनि थाखाय गांफ्रोमबो टिकेटनि बेसेना 250 रां। सा 50 सुबुंनिफ्राय गासै 8,600 रां बुथुमबाय। बिसोरनि गेजेराव गथ'सानि अनजिमाया बेसेबां? गथ'सानि अनजिमाखौ दिहुननांगौ। गथ'सानि अनजिमा let's say boyनि अनजिमाया बेसेबां दिहुननांगौ। बेनिफ्राय all निखौ दिहुना। ओमफ्राय total जोंहा बेसेबां दङ? Total number of people is 550. होमबा all मानसिफोरनि खौथ' दिहुननो हायो। बेनिफ्राय हमनानै लादो x is number of boys. होमबा all फोरनि अनजिमा बेसेबां जागोन? 50 minus x, right? बे जाबाय all people. बेनिफ्राय बुंखादों टटेला 50 ना। होमबा बे गथ'फोरनि सासेनि टिकेटनि दामा बेसेबां? 100. हा? गिदिरफोरनालाय 250. टटेल टिकेटनि दामा नै। होमबा जों लिरनो हायोना इकुवेशन बानायनाय ना। गथ'फोर साबसे दङ x. गथ'नि टिकेटनि दामा बेसेबां? 100. ओके। बेनिफ्राय जोंहा बोराय साबसे दङ 50 माइनास x. बोराय मानसिफोरनि टिकेटनि दामा सासेयाव बेसेबां? 250 ना। 250. ओके। बेखौ जोङो प्लास खालामबा मा मोनगोन? 8,600. Okay, this is the equation. We need to solve this equation. बे जाहैबाय गथ'फोरनि टिकेटनि दाम टटेल x into 100. x जाबाय हमनानै लादों जोङो boys. Okay. So x into this होमबा बेसेबां गिदिर मानसिफोर दङ? 50 minus x into 250 is the ticket price equal to 8600 होखानाय दं। बेखौ सल्भ खालामदो। So 100x plus बेखौ सानजाबदो बेजों बेसेबां जायो? 0, 5 into 5 into 5 is 25. 5 into 10, 5 into 2 is 10, 10 plus 2 is 12, 12500 minus 250x equal to 8600. Okay. So बेखौ बेनिफ्राय माइनास खालामबा बेसेबां मोनगोन? बे प्लास नैबे माइनास 250 minus 100 is 1
minus 150x unified 8600 equal minus halaman agak cuma 1250 0. So beko dan kubal siyang 12500 minus 8600, right? So 0 0 15 9 9 will be 10 11 12 thing, huh? 3 3900. So this is minus 3900. So minus 150x equal to minus beneficial mending equal 39 3900. So x equal to minus cut again na 3900 150. So minus cancel 0 cancel. Okay. So this is how much? 15 15 33. Okay, Dania Pico Rande run by Shamone. Pico run na 15 0 0 cancel the na 15 run by Shamone. 2 30 again benefry Vegaya ha Vedan Beijing New Dani. Okay, 30 benefry 90 and bring 0. 90 wa 6 in Tangan. This is 90. And by 26. 26 boys. And all people now saying jagan total 50 minutes 15 if 26 para vote over and saying jagan ye 24 24 all people. Okay, 26 and 24. This is the answer. Okay. Mansi unjimani 4 by 5 bahaga unjimani 2 by 3 bahaga nikroi 6 bara unjimayama. Okay. Maybe there's in the yard, maybe right. Okay. So let us say let x be the number. Okay. Mama saying 4 by 5 x. Benefit madamo 2 by 3 x dong on the Vieza by dan kolai ba majang nende 6 bangsin jangan. Okay. This is the equation. Equation solve kalam. Mari kalam kan. Easy. 4x by 5 minus 2x by 3 equal to 6. So this is actually LCM avashika 15. So 3 4x into 3 minus 2x into this 5. Okay, equal to 6. Okay, now 15 12x minus 10x equal to 6. So this is equal to 15, 12 and 2x. Okay, 2x equal to 6. This is 2x, 15 equal to 6. So this is equal to 2x, 6 into 1, 5. Nah. So x equal to 6 into 1, 5 divided by 2. Huh? Cancel, you get 3. So this is how much? No, this is not required, okay? So this is 3 into 15, which is actually 45. 45 is the number. Is the number. Okay. All right. 15. Everybody menshare and juptai unjma dihun jaiko 4 by 3 jeng sanjam nani menai
3점 가치니फ्राय 2 by 5 दानख'योब्ला दानख' गासिया माइनास 8 by 15 जागोन। नाम्बारखौ हमनानै ला, बेनिफ्राय बेजों सानजाबग्रो, बेनिफ्राय बेखौ माइनास खालाम, then it will be this. Okay, first number लादो, let x be the number. Okay, so मा होनदों 4 by x 4 by 3 सानजाबनो दोनदों बे नाम्बारखौ, so x into 4 by 3 सानजाबबाय, बेनिफ्राय होनदों सानजाब मोननाय सानजाबगासिनो 2 by 5 खौ दानख'नो दोनदों, 2 by 5 खौ दानख'बा मा मोनगोन होनदों, this will be equal to minus 8 by 15. Okay, this is the equation. So this is how much. So 4x, this is 4 by 3. So 4x by 3 equal to, हम को परिवार वर्गन है, मा जागोन minus 8 by 15 plus 2 by 5. Okay, so 4x by 3 equal to, ini LCM also 15, बेनिफ्राय 5 जों 15 को 15 जों 1 आरो तो minus 8, बेनिफ्राय plus 15 को 5 जों 3 मोनगोन, 3 को सानजाबा 2 जों मोनगोन 6. Okay, so this is actually 4x by 3 equal to 15. Here plus, here minus, here plus, so minus 2. Correct? Ini ko boleh ni. So 4x by 3 equal to now minus 2 by 15. Okay. So because jangan dam na hai, this become 5. Okay. This become 2. Okay. So this is how much? 2x equal to minus 1 by 5. Therefore, x equal to actually minus by this 2 equal to minus 1 by 10. This is the answer. Okay, this is the answer. 16 को खालामनि गंनै गारि गावजों गाव 575 किलोमीटर जानथायाव थानाय मोननै जायगानिफ्राय एखे समावनो मोखांजों मोखां फेस टू फेस खारजेनबाय। गंसे गारिनि खरथिया मोनफ्रोमबो घन्टायाव 60 किलोमीटर per hour आरो गुबुन गंसेनि खरथिया मोनफ्रोमबो घन्टायाव 55 किलोमीटर। गारि गंनैया लोगो मोनलायनो बेसेबां सम नांगोन? ओके, आगोलाव डायग्राम खालाम। नैबे जाबाय गारि गंसे, लेट्स से दिस इज C1, ओमफ्राय नैबाव गारि गंसे दंबावो C2. ओके, बिसोरनि गोजाना बेसेबां होनदों? 575 किलोमीटर, 575 किलोमीटर गोजानाव दङ। बेनिफ्राय गांसे गारिया बेसेबां घन्टायाव 60 किलोमीटर खारनो हायो। ओके, ओमफ्राय गंसेया बेसेबां खारो? 55 किलोमीटर। होमबा बिसोरो जयै, बिसोर फेस टू फेस ओरै खारदोंना, बेहा ओरै खालामदों, बेहा ओरै खारबोदों। होमबा बे 575 किलोमीटरखौ माला बबाव लोगो मोनगोन नोंसोर? बेबो बिसिमबो खारगासिनो दं, बेबो खारगासिनो दं। होमबा एक्चुअल टोटल स्पिडआ बेसेबां जागोन? 60 plus 55, हा, बेबो एखे डाइरेक्सननि खारदोंना ओरै, बेबो ओरै। ओंखायनो बे 575 किलोमीटरखौ कभार खालामनांगौआ नैबेखौ दाजाब, बेजों बेबायदिखौ दाजाबनांगोन, हा। ओंखायनो लिंगोन जोङो टोटल स्पिड लिरगोन equal to 60 plus 55, which is actually 115 kilometer per hour. होमबा बेखौ कभार खालामनांगौबा बेसेबां समाय नांगोन? इजिलि टाइम टेकन equal to 575 divided by
115 na, 115. Okay, so this is how much? This will be 5 yeah, this is 5 hours. 5 hours சொல்லுங்க முங்க தாஜங்க equation learning ko mari kalam gunjinga here 60 kilometer let t be the time. Okay, hamba therefore here 60 kilometer thangana 60 into t plus 55 into t equal to 575. 575. Okay, so this is equal to how much? Make it as of the 115 t equal to 575. Therefore, t equal to 575 divided by 115. So you get this 5 hours. 5 hours also really good. Okay? Alright. Alright. 17. सासे मानसिया बाजाराव गावनि आखायाव थानाय गासै रांनि 1/4 बाहागोजों मैगं, 3/5 बाहागोजों फिथाइ आरो 1/8 बाहागोजों गोदै बायबाय। आखायाव आद्रा थानाय 8 रांखौ पास भारा होबाय। बियो गासै बेसेबां रां लानानै बाजाराव थांदोंमोन? Okay, let us assume X be the money in hand. Okay, आखायाव बेसेबां फैसा दंमोन बेनिफ्राय बियो बे रांखौ मा खालामदों रांनिबा जों मैगं बायदों थ' मैगं बायनायाव बेसे x4 right x by 4 means this is 1 by 4 so x into 1 by 4 into this okay ओमफ्राय मा 3 by 5 3 by 5 into x मा बायदों फिथाइ बायदों ओमफ्राय नै 1 by 8 1 by 8 into x मा बायदों गोदै बायदों बेनिफ्राय आखायाव आद्रा दंबाय 8 rupees okay दा बेखौ दाजाबोबा मा जागोन प्लास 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 बेनि टोटेल रां ना means this actually this is the equation so this is x by 4 plus 3x by 5 plus x by 8 plus 8 equal to x. Solve this. You'll get the answer. Okay? Solve this, you'll get the answer. Alright, नोंसोर खालामदो हो आं बेखौ खालामला समाय बारा लायो हो भिडिअआ गोलाव जायो Okay. Okay, 18 खौ खालामनि ओरैबायदि मोनसे बोखावखोन्दो दिहुन जेराव जबा फान्डनिख्रुइ 4 रां बारा जायो आरो जुदि फान्डजों 6 दाजाबनाय जायो आरो जबनिफ्राय 6 दानख'नाय जायो अब्ला बोखावखोन्दोआ 11/3 जायो Okay, let us हमनानै लादो this is जोंनि बे बोखावखोन्दो ओमफ्राय मा होनो इन्टारेस्टिं दं जेराव जबा फान्डनिख्रुइ 4 बारा जायो मतलब x आ y नि ना x आ y नि नङा नैबे y आ x नि बांसिन y आ x plus 4 होमबा जों बेखौ मारै लिरनो हागोन x plus 4 okay this is the equation जौखोन्दो बोखावखोन्दोआ बेनो दाना मा होनबावदों जुदि फान्डजों 6 दाजाबनाय जायो माने x plus 6 ओमफ्राय मा होनदों आरो जबनिफ्राय 6 दानख'नाय जायो जबा जों x plus 4 बेनिफ्राय minus 6 खालामनो थिनदों होमबा मा मोनगोन होनदों 11/3 this is actually the equation बेखौ सल्भ खालामबानो जोङो
X ni value mungkin turai Y ni value ko mungkin gamare center te ko dana is x minus 2 we have 4 na plus 4 minus 2 then for x plus 6 equal to 11 by 3 so this is equal to kaini kujo section subject maja 3x plus 18 equal to 11x minus 22, right? So this is equal to how much? Reaching 3x minus 11x equal to minus 22 minus 18. Okay, so this is how much? This is minus, this will be 8. Now 8x equal to minus 40. Therefore, x equal to minus 40 divided by minus 8 cancel equal to 5. So x equal to 5. अभी एक क्वेश्चन नंबर again. A by 5 x plus 4 5 means 5 plus 4 so it is actually 9. Okay, so this is the answer. This is the answer. Okay.